आं गिबियावनो रुपाली लाइब्रेरि दुमुरुगुरि बिथांमोन जे उद्योक्ता बिथांमोनखौ आं जोबोद साबायखर होदों मानोना बे मोनसे मोजां स्टेप जे दुमुरुगुरि गामिया प्रत्येक बोसोरावनो माने गथ'फोरखौ एनकारेज खालामनो थाखाय बा बिथांमोनखौ गोजौ थाखोआवहाय थांनायनि थाखाय बिथांमोनखौ माने मा बुंगोन माने मोजांहाय आरो गोबां मोजां सोलोंथाइ लानो हायो बिथांमोनखौ उत्सा खालामो आरो बेफोरबायदिहाय जोंनि रुपाली लाइब्रेरिया प्रत्येक बोसोरावनो बेफोरबायदि स्टेपखौ लागासिनो दङ आरो बेफोरबायदिहाय दिनक दिने जोंनि दुमुरुगुरिनि जाय सोलोंथाइ बे सोलोंथाइया गथ'फोरा बांलांबाय थादों देग्लाय जोङो नुनो मोनदों जे जोंनि दुमुरुगुरियावहाय सा 13फोरा आनजाद होदोंमोन हायार सेकेन्डारि आरो मेट्रिकआवहाय बेफोरबायदिहाय जोङो 10 गथ'फोरखौ उथ्रिनाय जों मोननो हादों आरो बिथांमोनखौ जोङो दिनै रुपाली लाइब्रेरिया बेखौ बरायबाय आंखौ बे आफादावहाय आलासि महरै लिंना लाबोदों आरो बेफोरबायदिहाय आङो बिथांमोननि थाखाय जायफोर बोसोन होनांगौमोन बा जेरैबायदिहाय बुंनांगौमोन बेफोरबायदिहाय आङो दहायनो बुंखाबाय दायो आरो बिखेख आं बुंनो सानाखै आं बेखौनो सानो जे जिहेतु जोङो समाज बेबस्थाया जुदि बिसोरखौ कुनु सिक्रिटि होआ अब्लानिया कुनु माने फरायसाफोरानो एसे गावनि जिउआवहाय माने नाजानायखौ एसे एगारना होयो बेखायनो जुदि बिसोरखौ जुदि बेफोरबायदिहाय एनकारेज होनानै समाजाबो जुदि नारखोनो सेस्था खालामो अब्लानिया समाज बेबस्थाया जुदि बिथांमोननो जुदि मोनसे मोजां स्कपखौ होयो बा स्टेजखौ होयो अब्लानिया निस्सय बिथांमोना दावगालांनायनि मोनसे खाबुखौ गावआनो बानायनानै लानो हायो बेखायनो आङो बियो गोबां गोनांथि दङ होननानै आङो सानो